दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फारियै CBSE थाखो 12 फाइनाल आनजादनि थाखाय सेन्ट्रेल एडुकेशन मिनिस्टारा 17 मेआव जोबथा थांखि फोसावगोन। आलफाया गावसोरनि फारसेनिफ्राय सेसफायार फोसावदों। रौता आइथानसार ओनसोलाव मोसौ सिखाव, हरसेयावनो दरनै गामिनिफ्राय माबा मोसौ गोमादों। दानिया फैदो आबुं रादाब। खौरां मोननाय बायदिब्ला मिरु सोलोंथाइ मन्थ्रि निशांकआ गासै हादरसानि सोलोंथाइ नेहाथारिजों गाबोन समबाराव सावरायनानै थाखो 12 नि जानो गोनां आनजादनि सायाव सावरायनानै जोबथा खेबनि थाखाय थांखि फोसावनो हागौ। हादरनां कर'ना भाइरासनि गाज्रि थासारिनि थाखाय थाखो 12 नि जोबथा आनजादखौ गोबां समनिफ्रायनो केन्सेल खालामनांगौनि दाबि लानानै मिरु सोलोंथाइ मन्थ्रि रमेश प'खरियाल निशांक बिथाङा फैगौ 17 मेआव मोनसे जथुम्मा हांख्रायदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जथुम्मायाव हादरनि गासै हादरसा सोलोंथाइ नेहाथारिफोरखौ लानानै भार्चुएल एबा जथुम्मायाव सोलोंथाइनि सायाव कर'ना भाइरासनि गोहोमनि सोमोन्दै नायबिजिरगोन। बेराफारसेथिं निउ एडुकेशन पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनाय आरो अनलाइन क्लास होनायनि सोमोन्दै सावरायगोन। मख'नो गोनांदि थांनाय 4 मेनिफ्राय जानो गोनां CBSE बर्डनि थाखो 10 आरो थाखो 12 निफ्राय जानो गोनां जोबथा आनजादखौ कर'ना भाइरासनि नैथि गुथालनि थाखाय फावसायनो गोनां जादोंमोन। 14 मे खालि एडभोकेट ममता शर्माया सुप्रिम कर्टआव थाखो 12 आनजादखौ केन्सेल खालामनो थाखाय पिटिशन होनाय जादोंमोन। कर'नानि गाज्रि थासारिनि थाखाय थाखो 12 नि आनजाद फाथिनाया जाथावना नङा। बे कर'ना पेन्डेमिकनि समाव अनलाइनानो जा एबा अफलाइनानो जा जायखिजाया आदबनि गेजेरजों आनजाद फाथिनाया साबजाथाव जानाय नङा। आनजादनि फिथाइ एबा रिजाल्ट फोसावनायाव लेट जायोब्ला गुबुन हादरफोरनि इउनिभार्सिटियाव एडमिशन लाहैनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोबां जेंना जागोन। CBSE आरो CISE नि जानो गोनां आनजादनि फिथाइ एबा रिजाल्टखौ थि समाव नुजाहोनाया गोनांथार, नङाब्ला फ्राय 12 लाख फरायसाफोरनि इयुन सोलोंथाइ लानायाव गाज्रियै गोहोम गोग्लैनो हागौ। गावसोरनि फारसेनिफ्राय सिजफायार फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रिया थिंग्रायनि बम बेरनाय थावनियाव नायगिदिंहैयो आरो भुगिनांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो फोसावो। हादरसायाव कर'नानि गाज्रि थासारिनि थाखाय आलफाया 15 मे खालि गावसोरनि फारसेथिंनिफ्राय 3 दाननि थाखाय सिजफायार फोसावदों। बे सिजफायारखौ तिनिसुकिया जिल्लायाव सिनाय मोनै थिउरिया हानजानि ग्रेनेडजों गाग्लोबनायनि उनाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायनि सानसे उनावनो फोसावनाय जादों। आसाम पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 15 बोसोरनिफ्राय दासिम बेबायदि गावसोरनि फारसेनिफ्राय सिजफायार होनाया खेबनै जाबाय। 2005 मायथाइयावबो गोजोन सावरायनायनि मुङाव हाथियारजों जुजिनायखौ दोनथ'नाय जादोंमोन। आलफानि गाहाय परेश बरुवा बिथाङा इमेलनि गेजेरजों मिडिया हाउसआव फोरमायहरो दि बे सिजफायारखौ कर'ना पेन्डेमिकखौ नोजोर बोनानैसो खालामनाय जादों। बेराफारसेथिं रैखाथि हानजाया थांनाय तिनिसुकियानि बम बेरनाय बायदि थिउरिया जाथायनि थाखाय मुं सुनो नाजादों। बेराफारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बिथांमोनखौ हाथियार दोनथ'नानै गोजोन सावरायनो ओंखारबोनो खावलायदों। मख'नो गोनांदि थांनाय ONGC नि 3 कर्मचारिफोरखौ लांखारनाय जाथायखौ लानानै रैखाथि हानजाया आलफानि सायाव गोख्रों अपारेशन होदोंमोन। अबश्य 3 लांखार जानायनि मादाव 2खौ मोनफिननो हानाय जाबाय, नाथाय रितुल शइकिया मुंनि सासेया दासिमबो म्यानमाराव आलफाजों लांखार जानानै दंहैयो होनना खौरां मोननाय जादों। आसाम सरकारा बिथां शइकियाखौबो हगारनांगौ होनना खावलायहरो। गेजेर समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा तिनिसुकिया जिल्लानि दिग्बै खाथियाव बम बेरनाय थिंग्रिं बाजाराव नायगिदिंहैयो, जेराव थांनाय शुक्रबारखालि ग्रेनेड बेरफ्रुनायनि थाखाय 2 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो जिउ गोमाजानाय सुबुंनि नखरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। रौता आइथानसार ओनसोलाव हरसेयावनो गंनै गामिनिफ्राय सिखावा माबा मोसौ खावनानै लांदों। थांनाय हराव रौता आइथानसार ओनसोलनि आइथान बाथाबारि मुंनि मोनसे गामियाव अनिल ब्रह्मनि नखरनिफ्राय 2 मोसौ गाय गोमायो। हरनि समाव बयबो निजोम उन्दुस्रिनाय समाव
फारसेथिं कर'नानि पेन्डामिक समाव सिखावा नखरसेनिफ्रायनो मानै मोसौ खावना लाङो। फारसेथिं बे हरसेनि गेजेरावनो आइथामझार ओनसोलनि बेन्दोङावनो थानाय क'क्राझार गामियाव मोनसे नखरनिफ्राय माथाम मोसौ गोमाबावनायनि खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।